जाय बर'लेण्डखौ मोननो थाखाय काउन्सिलखौ मोननो थाखाय एसेबां बोसोर आन्दलन खालामनानै हाग्रामानि दैदेननायाव थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव नैथि बर' एकर्डनि गेजेरजों बिटिसिखौ लाबोनो हाबाय। अब्लाबो हाग्रामानि दैदेननायाव बिपिएफ सरकारा बर'फोरनि हानि जेंना गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरनि हानि जेंनाफोरखौ मालाबाबो गुरुत्व होआखैमोन। जायनि जाहोनाव नियमाव सोरबाया हा मोननांगौ बेखौ अफिसारफ्रा होनायखौल' बिथांमोना गुरुत्व होदोंमोन। मानोना बिथांमोना हा होनायनि जायगायाव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ जौ लोंहोनानै जौ जुवा गेलेहोनानै एन्टि ससियेल एलिमेन्टफोराव इनभल्भ खालामनानै लेखा फरायनायनिफ्राय जानगार होनानै समाजखौ अमा गादि ला होनायनि थाखायल' बिथांमोना खामानि मावबोबाय थादोंमोन। गतिके जोंनि सरकारा टटेलि नर्थ पल साउथ पल बायदि डिफारेन्स दङ। हाग्रामाया साउथ पलबा जोङो नर्थ पल, हाग्रामाया नर्थ पलबा जोङो साउथ पल। मानोना जोंनि आइडियोल'जि, जोंनि प्रिन्सिपल, जोंनि डिसिप्लिना हाग्रामानि बिपिएफ पार्टिजों मालाबाबो गोरोबा। 2025 मायथाइनि जोंनि काउन्सिल इलेक्शननि सिगां गासैबो जाति जनगोष्ठीजों लोगोसे बर'फोरनि हानि जेंनाखौ फोजोबनो थाखाय जों थांखि लादों। जोङो बुंस'नो हाया जों बेसेबां पारसेन्ट हागोन, अब्लाबो जोङो 100% हायाब्लाबो 80-90% जोङो हानि जेंनाखौ फोजोबनायनि थाखाय थिरांथा लादों।